बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 26 डिसेम्बर 2020 सनिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोबां मोजां खाबु मोननानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गुबुनजों अनसायजागोन। समाजाव गोबां मान मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्राबो फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। माबा मोनसे बेसेन गोसा मुवा गोमाजानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। सोरबा लोगोजों थगायजागोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। खहा जानायनि सम्भावना दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। लोमजानाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोसोआव जिंगाया बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उरां फारां जागोन। मिथुन राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। न'खराव अनलायनायनि आंखाल जागोन। समाजाव मान मोनगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गुबुननि गोसोखौ बोनो गोब्राब जागोन। गुबुननि थाखाय जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ बेले बेजे मोनगोन। माखौबा साननानै गोसोआ दरसि जागोन। गोजोननि आंखाल जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनायनि आंखाल जागोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोननाय नङा। जेबो गोदान खामानियाव आखाइ होथ'यैआनो गाहाम। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। सांग्रां जानाया गाहाम। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलाय गुजाय मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हानाय नङा। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव बारा मोजां नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थानांगोन। समाजाव मान मोनगोन। बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। तुला राशि।
दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन रांखावरियाव मोजां नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियावबो मोजां गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन गोसोनि लुबैनायफ्रा जाफुंजोबगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायगोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां अदेबानि खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां देहाया दिनै मोजाङै थागोन गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन अदेबानि मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन गोसोनि साननाया जाफुंगोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन समाजाव मान मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम सिगांनि आद्रा खामानिखौ मावफुंनो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन गोसोनि बोलोआ बांगोन बिमा बिफानि अननाय मोनगोन समाजाव मान मोनगोन बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा सुथुरा बांगोन गोसोखौ जोबोर गलाय गुजाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन समाजाव मान मोनगोन लोगोफोरजों मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन रांखावरियाव मोजां बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन सोरबा गोजाम लोगोखौ लोगो मोननो हागौ गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गावनि गोसोनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन रांखावरियाव मोजां मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन नखराव अनलायनाय फैगोन बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन गोसोआ दिनै जोबोर अहंकार जागोन सोरबा लोगोजों रायखोमा जानो हागौ सांग्रां जानाया गाहाम दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो एसेनोसै गोजोन्थों